Rung rung ram ram segomdeng Jaulia semuanya. Boriya. Lagaw. मैया निउसाव ओंखारनो मोननानै बिराद गोजोननाय मोन्दोंमोन आरो इसोरो। हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहोनो लाग्रा थाइबार बुथेदों मरखा लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनै फुङावनो ओंखारलायबाय आरोना गायनो फुनो सानफ्रामबो गायनाय फुनायनि भिडिअ नोंथांमोना माने बेकार मोनलायसिगोन खोमा नायनो माने बोरैबा मोनलायसिगोन खोमा सानफ्रामबो गायनाय फुनायखौल' होबाय थायो नायनो बालायलांबायहाय ओरै होननानै भाबिलायलायसिगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय प्लास्टिक लाखाबाय आरो मबाइल सोनो बोथोराबो एसे अखा हाहां हांमोन नालाय दिनै हरावथ' जि ओरैबायसा अखा जौदुनि दै लखबनाय बायदि लखबखादो आरोना। ओमफ्राय आङो प्लास्टिक लाखाबाय मबाइल लानो ओमफ्राय अखाबो हानो हागौ नालाय। ओमफ्राय सानफ्रामबो गायनाय फुनाय ओमफ्राय दिनैबो न'आवनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय मैयाबो न'आवनोमोन। ओमफ्राय थोदोंबा लोगोफोर भिडिअखौ शेयार खालामहोलांसै बेनिफ्रायनो न'निफ्राय निउसाव ओंखारनो मोननानै बिराद माबा दादागिरि जाजोबदो दै नोंसोर हले निउस लाइभआव ओंखारनो मोनजोबदो ना इसोरो दादागिरि जाजोबदो। फै दिनैबो निउस लाइभखौ माबागोन लेंहरगोन जों। फाइनालि जोंबो निउसाव ओंखारनो मोनमारबाय आरोना। ओमफ्राय दहायसो आङो चेनेलखौ बोबाबो माने मोनाखैमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय उनावसो मोनदों। ओमफ्राय मा होनो एनि निउस टिभि बड' ओरै होनना लिरनायावसो मोनदों आरोना। बिराद माने सार्च खालामदोंमोन ओमफ्राय सार्च खालामबाय थानायावनो माने फटनो मोनना होदो आरोना। ओमफ्राय गायग्रा फुग्राफोरखौ ओरैबायसा मोजां नुदो आरोना जोंबो माने निउसाव ओंखारलायनो मोनबाय ओरै होननानै गायग्राफोरा हाजिराफोरा जि मोजां मोनदों आरोना लोगोफोर। आं माने देखायना होबाय नालाय इसोरनो गायग्राफोरनो ओमफ्राय इन्टारेस्ट मोनलायबाय आरोना निउसाव नुनानै माने जोंखौबो निउसाव नुलायबायहाय ओरै होननानै। फैदो अखा खोरोमबाय दंहाय मबाइलखौबो लानांगोनहाय बेथो सिमां। साननैयावनो सारि बिगा हायोब्ला खम बुरजा माइ गायनो हागोन। साननैयावनो 4 बिगाया नै जालायबाय आरो नै 4 बिगाखौ साननैयावनो हाबा गैला आरो एसे सेमसिगोन। 3-4 बिगा 4 बिगाल' थाहैसिगोन लोगोफोर जोंहा हाजोबनो। साननैयावनो बेफोरबायसा हायोब्ला 4 बिगाखौ साननैयावनो गायखांनो हायोब्ला आरो नै 4 बिगाखौ गायखांब्लाथाय उनावहाय माने 6 बिगासोल' थाहैसिगोन आरोना लोगोफोर। हाबायानो मथा मथि साननैसोआवनो जांख्रा जासिगोन आरोना। माबार गायलाबायबाय ओमफ्राय नै सोमखोर समायना रमायना जाजोब्बायानो दुब्लि फोथारा। बार खोलो खोलो गायनो हामसोगारदो नै दे गायदो दे सनाफोर लोक्षिफोर माइनावमोन दे नै हुंहा अखा खोरोमदों फैथारनिसै अखायाबो। गिताश्री ओरैनो देहरमाराखै सल'खौ माबायदि सल'मोन लायो होमबा आंनावबो नांलायबायना दा नोंसोर इउटुबारफोरा सालाखि होननानै रायजासोबायसो नै लोगोफोर। इउटुबार जाब्लाबो रायजानोसो थैयोहाय लोगोफोर नै रायजासोबायसो। दसे फोथाराव माइ गायज्रांनानै फैबाय आङो लोगोफोर। ओमफ्राय माइ गायग्राफोरा माने दिनै लोंनाय दिन नालाय एसे लोंनो लुगैयो नालाय लोगोफोर। ओमफ्राय आङो दिनै माने बिराद स्पेसियेलि गोथाव एवना लांगोन आरो इसोरनो माइ गायग्राफोरनो। नङाबा आजिखालि माइ गायग्राफोरखौनो हाजिराफोरखौनो मोननो थाङाहाय लोगोफोरना इदि जानाय लोंनाय गद गैयाब्लाथाय। आरो सिखा फिसायाव थाखोथाय बायहेरायावसो थाबोगोन नामाखो जानाय लोंनाय गद गैयाब्लाथाय माने फैनो नागिरा मोननो नागिरा आरोना। ओमफ्राय जौबो दंखायो नालाय ओमफ्राय लोगोसे सेरेबबो लायगोन ओमफ्राय संहोलांबाय थानोसै मा संनाय जायो। ओमफ्राय लोगोफोर खांखिलरा मेल्ला जाना दङ साननैसोआ माने फाननोबो सोलाबाखै नालाय। ओमफ्राय खांखिलरजों दाउ बयलार संनोसै। ओमफ्राय नै बुट माखासे सोमना दोनदो नै बोराया माबा खांखिलर जायैफोरनो बयलार जायैफोरनो बुट एवना लांगोन होननानै आरो नै बयलार जायैफोरनो आइनो आरोना जोंहानि आइ बिखुमजोनो अरिजिनेल बिखुमजोआ माने बयलार जाया नालाय लोगोफोर बेनो मोनसे फ्राय एवना लांनोसै आरोना मोननैसो
पिस मोननैसो ओमफ्राय नै दाउ बयलाराबो जि बरिया लाबखाबाय संहोलांबाय थानोसै र' ओमफ्राय लोगोफोर नैखैजाय बोरायखौ आथुर बिथुर बुटखौ एवनो होबाय आं हारसिं हास्लाबा होननानै हारसिं हास्लाबाथ' आरो लोगोफोर ओजा फारसेथिं गथ' गथायनि गाफ्ले गुफ्ले ओमफ्राय नैखौ दै होनानै बुटखौ मोजां फोमोनफिननो होबाय आङो ओमफ्राय नै बिथिंजाय दाउ बयलार एवगासिनो दङ आरोना लोगोफोर जेबो होथ'वाखै बेयाव ओरैनो माने एवबायल' दङ ओमफ्राय खांखिल' होगोन ओमफ्राय नै ओजाहाय माने आइनिखौ आरोना बिखुनजो आइनिखौ स्रेम स्रेम एवना दोनहरबाय आरो फ्राय खालामना दोनहरबाय ओमफ्राय नै खर'खौ लांलायला आरो खर'खौ उनाव बाथोन जानो दोनबाय ओमफ्राय बानलु देनायाबो नै नायनाय लोगोफोर ओरैनो माबा गेब्लेया मुवा जेंगाव गावसो देना होबाय बोराय आंना रेडि जाजोब्बायहाय लोगोफोर संनाय खावनायफोरा एबारो लांनायनिसो बोलो फोरानांसिगोन आरोना अबाव सोगोन अबाव सोआ जागाफोरखौनो माने दैज्लां समाव माने नागिरनानैनो मोना आरोना लोगोफोर ओमफ्राय बुटखौबो दै होनानै मोजाङै फोमोनफिनदो आरो बानलु माबा माबि होनानै आरोना मस्ला मस्लि होनानै जि मोजां मोनखाबाय आरो नै जांख्रा मोनलायथारबाय आं लोगोफोर दिनै संनाय खावनायखौनो माने जांख्रा जाबाय खोमा आरोना भाबिलायबाय आरोना मोननै मोनथाम आइटेम नालाय इनिफ्राय बुदाबो मोनबाय ओमफ्राय दाउ बयलारजों खांखिलराबो बरिया मोनबाय आरोना लोगोफोर नै जि मोजां मोनखाबाय बनायासै र' लोंनाय दिसु दिस्टार लामानि थांनानै फैदो गारियानो गारि सारि फासथा गारि बयनिबो र' लाबदोंहाय हालरथ' मिलायना होमब्रा दे फुख्रियाव बे माइ गायाबासिनो फान्था फुख्रेब नागिरबाय हाल जांख्रा नांबायानो दिनैनिफ्राय लोगोफोर जोंहा दागसे उथायलायबाय नालाय जांख्रा जालायबाय माबायदि जादों फाजाफोरा ओरैनो सिमां माइ फाजाया रङा नाङाखै संख्रि नांदों आयै माबायावसो दोनहरबायसो माथो लामायावनो सोरबा लुगैलायलांगोन इयो लामानि थांनाय मानसिफ्रा खुदैया र' गलायलाङो इयो बेसेबा लुगैनानै जौ थाइसे सिरखादो सेरेब लांबाय दं गोथावनि जरावनो गारबा सारबा सोलाजोब्बाय आं आब' गोथावनि जरावनो गारबा सारबा सोलाजोब्बाय आं